खुलुमखा तिप्रसा बसं ताई चिनी त्रिपुरा हास्तानि जत दफानि बर'फोरनो तमा वानजै तमा थुरुकसा जतनि थानि कायसा गाहाम ताई तं थगनानि ताई गोथालाय कायसा लुखुंनि सामप्लि तलावखे जों तंलायनानि तामनि हंखांके चिनी त्रिपुरा हास्ते सुसुइ त्रिपुरा सा दफानि सिमिया गोबांमा दफा बायके जों गोथालाय तंलायमानि कायसा हास्ते आबन बागै हायदि ताकुक सं ताई बुकुक सं जों फाइनाय 21 तारिख सिनि त्रिं त्रिपुरा एरा जों ताकलाय फर्स्ट टाइम त्रिपुरानि राजधानी आगरतला एबा खबा राजाखर आगरतलाव जों आस्तबल एबा खबा स्वामी विवेकानंद स्टेडियाम जों पुइला राजाखरनि खाक्लाबो बाजावै जों चिनि त्रिपुरा एरा त्रिं न जों पालायनानै थां दङ ताकलायनि त्रिपुरा एरा त्रिं 1434 अबनो पुइला चिनि लाइबुमाव जों त्रिपुरा हास्तेनि राजधानी खाक्लाबो जों थां दङ चिनि तिप्रासा बसंनि कायसा मुखुमु कतर चिनि राजा जजारुफा बुबाग्रा जजारुफा बांलादेशनि किय दंस राजानो जों गोप्लायंगै मेसेनै अत्रिंनो जों मुखुमुङै जों सिरि सिटिनि सिमि पालाय फायलायमानि आबो जों आस्तबल माथ ताकलाय जों नुग्लाय सिनाय जत ताखुक बुखुक जिराय खनाय बुरा बोरिसो गोबां मा दफा जत दफानि थानि जों चिनि अबकमुं नारगै जों दिनि साग्लायै दङ सारिक सानजानि 5टानि सिमि हरनि 12टा जरा चिनि पान्डा जों संसार जागनाय अर गोबां मा नगराय कतरक दंनाय नगराय मतम दंनाय गोबां मा दफानि बरक रक जों गुरुम कुथुम लायै ताकलाय जों त्रिं खालायलायनायनिबो थांराय दंनाय चिनि त्रिंनि मटो अंखा जों जात होनिया धर्म होनिया जों चिनि कुनु कालार गरै जों कुनु राजनीति दफानि बरगिया जों राजनीति अर्गानाइजेशन या चिनि अर्गानाइजेशन होनै जों कुनु जागाव जों फोकास खालायनानै बागै थां दंया गोबां मा बर रकनि वानसुकमुं त्रिं ख्रिस्टान रकनि पालायमुं कायसा पान्डा होनै गोबां मा बर'नि कनफ्यूजन जों अ त्रिं न जों ताकलाय जों सराय सराय सागलायनानै मुसुंग अब कुनु धर्मनि सोनाम जायगा कुनु जातनि सोनाम जायगा त्रिं त्रिपुरा हास्तेनि जत दफानि बागै न त्रिं सोनाम जाखा आबन बागै जों पालखे जतन पालायलायनाय आबो चिनि नाहारमु आबन बागै जों कक थाइसाबाय सानान मुसुंग धर्म जात वर्ण से परे एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा।